खुलुमबाय राजोबोद वेलकाम टू अनजालि बसुमतारी यूट्यूब दिनै बुबसाया 6 दिन जाबाय आरो ओमफ्राय माबायदि जाखो माबायदि देरखो नायलांदो नोंथांमोना ओमफ्राय दिनै हिसानबो सोंदों आरो जोंहा ओमफ्राय गामसा आरो बैसागोनि दे बिदिब्ला नायलांदो दिनैनि ब्लगखौ बुबसाया दिनै लोमजाजोबना दङ मानि थाखाय लोमजायो होनोब्ला बिसोरो गुस्लायदों आरो हा बिसोरनि बिगुरा गुस्लायदों बेनिसाय एसे देरसिगोन नालाय गाबोनो बिनि थाखाय देरनो थाखाय बिसोरो लोमजानानै गुस्लायो नै गायथिंगालै नै नुदोंना नै गोसोम जाफैदो एखदम अरबाथाय सेस गाहाय जोंनिया एम्फौआ आरो इसोरो बेबायदि जानो थाखाय नै बिदि खोमाव ओंखारलायदों नै गाइस खोमाव ओंखारबाय नायाव बेबायदि गन गंथाम लायो नै बिथिं बिदि गन थनै कारोनि बुङो कारोनि गामसा नालाय बे जोंनि आवथिया आरो जोंखा माबा सिबखाङाखै थुख्रासो दंख' नै बिथिं पियना नै बिथिं एम्फौ बासिदो खैदिन जाखो बेलासेनि आरो बियो नै गाइस देरबाय 6 दिनावहा नै गाइस पाकायाव बेबायदि जालदाब लेथ्रा गारनानै इदि खालामदो आरो इसोरो नै गाइस खैदिन जाखो रितु बिमा बिलाइ होना लाना बिलाइ 6 दिन 1 जादों आरो ओमफ्राय नै बेयावहाबो मोननै दिनदों नालाय फिसाखौ दाला मोननै दिनदों ओमफ्राय बेयाव नै गाइस दिनै बुबसाया लोमजादों नालाय बेनिखाय जों दिनै दिनटु दाङासै बिखौ आरो बासिनाबो होखायासै बिसोरखौ बासियोब्ला लोमजानायाव खुदै गयै गयै थैजोबो आरो ओमफ्राय आरो बिसोर बिलाइबो जाखाया ओमफ्राय बिलाइया ओरैनो गोरान जाना दङ नै गाइस गाबोन फुङावसो जासिगोन बिसोर बिलाइखौ एसे देरखांनायबो नुखासिगोन गाइस नोंसोरो गाइस एम्फौ फिसाया जोंहा लोमजादों जों जोबोद दुखु मोनदों दिनै सानसे जाबाय माने बिलाइ जायाखै आरो बिसोरो दा हरनिफ्रायसो जागोन नामाथाय ओमफ्राय बे जायैखाय जोङो बासिनाबो होआखै आरो लोमजादों नालाय खस्थ' मोनगोन ना बिसोरो आरो इसेयावनो थैयो नालाय ओंखाय बासियाखै लोमजायोब्लासो देरो आरो बिसोरो गुस्लायलाङो ओमफ्राय बिदिबा नोंथांमोना दिनैनि भिडिअआ बेखिनियासै 6 दिनावहा लोमजाबाय एम्फौआ लोमजानानै ओमफ्राय दलद थादों आदार जायाखै हिसानबो सोंबाय नोंथांमोना नुबाय हिसानबो ओमफ्राय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनदों मोजां मोनदोंब्ला कमेन्ट आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोरखौबो साबस्क्राइब खालामबाथि नोंथांमोना अन दे बिदिब्ला बाय बाय